जिसु ख्रिस्टनि बाखनायजानाय जाथोंसै लोगोफोर। दिनैनि हाखा-दावरा होंगो-दोंगो जिउआव जोंहा सोरनिबा बाथ्राखौ खोनासंनो थाखाय सम गैया। जों ससियेल मिडियायाव रिल्सफोर नायो, लोगोफोरजों घन्टानि उनाव घन्टा रायज्लायनो हायो, जों रादाबफोरखौ खोनासंनो हायो। जेब्ला बाथ्राया बे मुलुगखौ सोरजिग्रा सोरजिगिरिनि बाथ्रा फैयो, बेनि माने जेब्ला जोंनि गोथां इसोरनि बोसोन एबा बाथ्रा खोनासंनायनि बाथ्राया फैयो, अनजाग्रा नायगिरिफोर, अब्ला जोंहा मानो सम थाया? ना जों मिथिखानानैनो ना बुजिखानानैनो जोङो बिनि माथोनिफ्राय, रावनिफ्राय, बोसोननिफ्राय जों खारो नामा? अनजाग्रा नायगिरि लोगो नोंथांमोन, बाइबेला बुङो दि इसोरा दिनैबो गावनि मानसिफोरजों रायज्लायनो हास्थायो। नाथाय दिनै जोङो बै मोनबा जाहोनखौ नायगोन जेरावहाय मानसिफ्रा इसोरनि माथोखौ खोनासंनो हास्थाया, इसोरनि बोसोनखौ खोनासंनो नागिरा। बै मोनबा जाहोनखौ जोङो नायगोन। बेनिखायनो अनजाग्रा नायगिरि नोंथांमोन, भिडिअखौ जोबजासिम नायदो। मानोना जोबथा नम्बरनि जि जाहोन दङ, जि पइन्ट दङ, जि बाथ्रा दङ, बेयो नोंनि मेगनखौ खेवनानै होगोन। दे अब्ला साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ आंजों लोगोसे फैफानो थाखाय खावलायहरबाय। गिबि जाहोन, जेरावहाय मानसिफोरा जे इसोरनि माथोखौ खोनासंनो हास्थाया, बिनि गिबि जाहोनानो जाहैबाय सिन एन्ड गिल्ट, पाप आरो गोरोन्थिनि थाखाय। जेब्ला मानसिनि जिउआव बेबायदि खामानिया जायो, जाय खामानिया इसोरनि उल्थायै एबा इसोरनि हास्थायनायनि उल्थायै मावनाय जायो, अब्लाना बिनि गोसोआव मोनसे गिनाया फैयो। अब्ला जोङो बुहुमनि गिबि हौवा हिनजावनि बाथ्राखौ गोसोखांनि। डेट मिन्स आदम आरो हावानि बाथ्राखौ गोसोखांनि। अनजाग्रा नायगिरिफोर, बाइबेलनि जागायजेननाय लेखायाव लिरदों दि जेब्ला आदम आरो हावाया पाप मावबाय, बिसोर थाखुमाबाय आरो बै थाखुमाबाय थानाय समाव एबा थाखुमानाय समाव बिसोरो इसोरनि माथोखौ खोनादोंमोन, इसोरनि गाबज्रिनाय रावखौ खोनादोंमोन, नाथाय बिसोर थाखुमादोंमोन। आरो जेब्ला बिसोरो इसोरनि माथो एबा रावखौ खोनादोंमोन, बै खोनानाय समाव बिसोर खुसि नङामोन, गोजोन नङामोन, मानोना बिसोरो पापनि थाखाय थाखुमानानै थानो गोनां जादोंमोन आरो बिसोर गिदोंमोन। जेब्ला जों गोरोन्थि लामायाव थायो एबा गोरोन्थि खामानिखौ मावो, अब्लाना इसोरनि माथोआ एबा आवाजआ जोंनि बिबेकखौ सिमावग्लुङो। मानसिफोरा बै सैथोजों मोगा-मोगि जानो हास्थाया, मानोना बिसोर गावनि पापखौ नागारनो हास्थाया। बिसोर सानोदि जे बिसोर इसोरनि माथोखौ खोनासङोब्ला अब्लाना बिसोरो गासै गाज्रि पापफोरखौ, गाज्रि खामानिफोरखौ, गाज्रि हुदाफोरखौ नागारजोबनो नांसिगोन। बेनिखायनो बिसोर गावखौ इसोरनिफ्राय गोजानाव लाखियो, इसोरनि माथोखौ खोनासंनो गोसो जाया, इसोरनि माथोनिफ्राय गोजानाव गावखौ दिनो। डेट मिन्स सुंद' रावाव बुंनो थाङोब्ला बियो जेन पाप मावबाय थानो हायो, बिनि थाखाय बियो इसोरनिफ्राय गोजानाव थायो, बिनि थाखायनो बियो इसोरनि माथोखौ खोनासङा। जों जे इसोरनि माथोखौ एबा रावखौ खोनासंनो हाया, बिनि नैथि जाहोन बेनो जाहैबाय बे संसारनि दावराव आरो जों गावनि खामानिनि थाखाय गोबां मुखुब। द नयस अफ द वर्ल्ड। अनजाग्राफोर, दिनैनि मुगायाव जोंनि गोसोखौ उसु-गुदु खालामग्रा, डेट मिन्स डिस्ट्रेक्सन खालामग्रा गोबां जाबाय एबा गोबां दं। फुंनि सिखारनायनिफ्राय लानानै मोनानि समसिम जोंनि मेलेमा माबा मोनसे नङा माबा मोनसेखौ लानानै गुलाय-गुजाय जानानै थाबायानो थायो। अनजाग्राफोर, राजा एलियानिफ्राय जोङो मोनसे गिदिर बाथ्राखौ सोलोंनो हायो। इसोरा गिथावना बांग्रिंनि गेजेरजोंबो नङा आरो गिथावना अरनि गेजेरजोंबो नङा, नाथाय बियो निजोम सम, सान्थि, गोजोन रावजों एलियाजों रायज्लायदोंमोन। अनजाग्रा ख्रिस्टनि बिसा नायगिरि नोंथांमोन, इसोरनि माथोखौ खोनासंनो थाखाय जोंनि गोसोखौ शान्ति, निजोम खालामनाया गोनांथि आरो हारसिङै निजोम जायगायाव थानाया गोनांथि। नाथाय दिनै मानसिफोरा निजोमै सान्थियै जिरायनो गियो। नाथाय दिनै मानसिफोरा समफोरखौ रिल्स नायनायाव, फिल्म नायनायाव एबा डायलगफोर मारिलायबाय थानायाव समखौ बारहोनो हायो एबा बारहोदों। अनजाग्रा ख्रिस्टनि बिसा नायगिरि नोंथांमोन, जि समसिम एबा जेब्लासिम बे संसारनि दावराव दावसिनि जि भलिउम दङ, बे भलिउमखौ खम खालामनाय नङा, अब्लासिम सोरगोनि इसोरनि माथोखौ जों खोनासंनो मोननाय नङा, खोनासंनो हानाय नङा। इसोरनि माथोखौ खोनासंनो हायैनि एबा खोनासंनो बानायनि थामथि जाहोन बेनो जाहैबाय दुगा आरो गावनि गोसो बायदियै थांना थानो हास्थायनाय, प्राइड एन्ड सेल्फ विल। ख्रिस्टनियाव खौसे बिदा फंबायफोर, मानसिनि मोनसे स्वभाब, मानसिनि मोनसे केरेक्टार, मोनसे आखल, मोनसे हुदा, बेनो जाहैबाय मानसिफोरा रावनिबो अधीनाव, रावनिबो सिङाव थानो हास्थाया। बेनिखायनो बोसोन बिजाबनि 14:12 सिरियाव ओरैहाय बुंदों, बेबादिनो लामा दं जेखौ नों गोथों लामा होननानै सानो, नाथाय बियो जोबनायाव थैनायावसो दैदेनलाङो। गोबां मानसिफोरा साननानै
साननानै लायो, सानो आरो बेबायदिनो मावो। बेनो जादों जाहैबाय जे गासै जिउनि मोनफ्रोमबो थांखिखौ आं हारसिङैनो लानो हायो, आं हारसिङैनो खालामनो हायो होननानै मावो। बियो गावखौनो गोबां गियानि होननानै साननानै लायो, गोबां बुद्धि गोनां होननानै साननानै लायो। जेब्ला बियो इसोरनि माथोखौ खोनासंगोन एबा जेब्ला इसोरनि माथोखौ खोनासङो, अब्लाना इसोरा बेखौ बुङो जे नों जे गावनि जिउखौ गावनो दैदेनगासिनो दङ, सामलायगासिनो दङ, बै सामलायनायखौ आंनो सामलायनो हो होननानै इसोरा बुङो। जे देट मिन्स नोंनि गासैखौबो आंनो गथाय होननानै इसोरा बुङो। नाथाय मानसिया गावनि दैदेननायखौ नागारनो नागिरा। गुबुना जे आंखौ दैदेनथों बेखौ माब्लाबाबो मानसि माहारिया साना। बियो गावनि जिउनि बिगोमा जानो हास्थायो, बियो गावनि खामानिफोरनि मावनाय दांनायनि बिगोमा जानो हास्थायो। लामाया गाज्रियानो जाथों, लामाया फोजोबस्रांनायखौ लाबोब्लाबो बियो बेखौनो सैथो होननानै सानगोन आरो गावखौ दैदेनलांबाय थागोन। दुगा आरो गावनि जिउखौ गावनि गोसो बायदि दैदेनबाय थानो थाखायनो इसोरनि माथोखौ खोनासंनो हाया, इसोरनि माथोखौ, इसोरनि रावखौ खोनासङा। जेब्ला इसोरनि रावखौ खोनासंनो गोनां जागोन एबा इसोरनि रावखौ खोनासंगोन, मानोना इसोरा बुङो नोंनि गासै भार, नोंनि गासै बिबानखौ, नोंनि मावनांगौखौ आंनो गथायना हो होननानै इसोरा बुङो आरो मानसिया बेखौनो गोबांफोरा हास्थाया। बेनिखायनो गोबाङा इसोरनि माथोखौ खोनासंनो हाया। इसोरनि माथोखौ खोनासंनो गोसो जायैनि एबा खोनासंनो हायैनि ब्रैथि जाहोन बेनो जादों जाहैबाय फियार अफ चेन्ज एन्ड सेक्रिफाइस, सोलायनाय आरो नागारनांनायखौ गिनाय। अनजाग्रा नायगिरि लोगो नोंथांमोन, माथाइ लेखायाव जोङो सासे धोनि सेंग्रानि बाथ्राखौ मोननो हायो। बै धोनि सेंग्राया जिसु ख्रिस्टनि सेराव फैनानै जोबनो गैयै जिउखौ माबोरै मोनगोन, बोरैहाय मोननो हागोन होननानै जिसु ख्रिस्टनियाव सोंलु खालामफैदोंमोन। बै समाव जिसु ख्रिस्टआ थोंजोङै गुरै रावजों बिखौ बुंनायसै, सेंग्राखौ बुंनायसै, नोंनि जि धोन सम्पतिफोर दङ बै सम्पतिफोरखौ नोङो फाननानै नोङो गोरिबफोरनो होदो, गोरिबफोरनो दान होदो, बेनि उनाव नोङो आंनि उन फैदो, बेबायदि होननानै जिसु ख्रिस्टआ बुंनायसै। बेनि उनाव मा जाखो मिथिगौना अनजाग्रा नायगिरि लोगो नोंथांमोन? सेंग्राया जिसु ख्रिस्टनि बै बाथ्राखौ खोनानानै उदास जाबाय, दुखु जाबाय आरो बियो दुखु जानानै थांफिननायसै। मानोना जिसु ख्रिस्टनि बुंनाय बाथ्राखौ बियो गोजोननाय मोनाखसै। जानो हागौ बियो सानदोंमोन खोमा, आंहा गोबां धोन सम्पतिफोर दङ, जुदि आङो अनन्त जिबन जोबनो गैयै जिउखौ आंनि धोन सम्पतिखौ होनानै आंनि धोन सम्पतिनि गेजेरजों हयथ' बायनानै बायगोन खोमा होननानैसो हयथ' बै सेंग्राया सानदोंमोन, जायनि जाहोनाव बियो दुगायै सोंफैदोंमोन जे आङो अनन्त जिबन जोबनो गैयै जिउखौ बोरै मोनगोन होननानै। नाथाय जोबथायाव बियो दाहा खालामनो गोनां जाबाय, बियो जोबथायाव दुखु खालामनो गोनां जाबाय आरो बियो थांनो गोनां जाबाय। मानोना बियो गोबां धोनिमोन, गावनियाव थानाय धोन सम्पतिखौसो बियो बांसिन अनोमोन। अनजाग्रा नायगिरिफोर, इसोरनि माथोआ जोंखौ अरायबो जोंनि कम्फर्टेबल लाइफ, डेट मिन्स कम्फर्ट जननिफ्राय जोंखौ ओंखारबोनो थाखाय बुङो। बियो जोंखौ बुङो मुगैज्लायनायखौ नागार, निमाहा हो। बियो बुङो अलसिया जानायखौ नागारनानै आरज खालामग्रा जा, आरज खालाम होननानै बुङो। आरो बियो बुङो नोंनि गाज्रि लोगोफोरखौ नागार। मानसिफोरा इसोरनि बाथ्राखौ बेनिखायनो खोनासंनो हास्थाया, मानोना बियो मिथिगौदि इसोरनि माथोखौ खोनासंनायनि उनाव बियो सोलायनो नांगोन आरो बियो सोलायनो थाखाय थामथिम नङा आरो बियो सोलायनो थाखाय गोसो गैया। बेनिखायनो इसोरनि माथोखौ खोनासंनो हाया एबा बेनिखायनो इसोरनि माथोखौ खोनासंनो गोसो गैया। जेरावहाय जोङो इसोरनि बाथ्राखौ एबा माथोखौ खोनासंनो हाया, बिनि बाथि जाहोन, गोबां इम्परटेन्ट बाथ्रा, बेनो जादों जाहैबाय आनबिलिफ एन्ड स्पिरिचुएल ब्लाइन्डनेस, फोथायनाय गैयै आरो आत्मिगाव मेगन खाना। इसोरनि गोथार बाइबेल 2 करन्थियारि 4:4 सिरियाव ओरैहाय बुंदों, बिसोरो फोथाया मानोना बिसोरनि गोसोफ्रा बे संसारनि सैतानजों खाबनानै दोनजाबाय आरो इसोरनि थार महर ख्रिस्टनि गाहाम रादाबनिफ्राय नुजानाय स्रांखौ सैताना बिसोरखौ नुयि खालामबाय। अनजाग्रा नायगिरिफोर, बेयावहाय इसोरनि बोसोना रोखा खालामदों, जि समसिम मानसिनि गोसोआ सैतानजों खाजानानै थागोन आरो बै गोसोआ गेवनाय नङा, बै समसिम इसोरनि बोसोन एबा इसोरनि माथोनि फारसे गोसो गोनां जानाय नङा। गोबां मानसिफोरा बाइबेलखौ गोदो गोदायनि मोनसे बोराय लेखा होननानैल' सानो, एबा सोरबाया बाइबेलखौ मोनसे गोदो गोदायनिफ्रायनो सोलिबोबाय थानाय मोनसे काल्पनिक लेखा होननानैबो सानो। बिसोर गावनि गोसोखौ ओरैबायदि गुलाय गुजाय खालामनानै लायो आरो ओरैबायदि गोरा खालामनानै लायो, जेरावहाय इसोरनि गोदै राव, इसोरनि गुरै राव, गुरै माथोआबो बिसोरनि गोसोआव सहैया। आरो बे फोथायनाय गैयैयानो इसोरनि जि
अनुग्रह दङ बे अनुग्रहनिफ्राय मानसिखौ गोजान खालामो। ख्रिस्टनियाव खौसे आंगो बिदा बिनानाव नोंथांमोन, नुजा होजानायनि 3:20 सिरियाव जिसु ख्रिस्टआ एरैहाय बुंदों, खोनासं, आङो दरखंआव गसंनानै दरखौ सौवो। सोरबाया आंनि रावखौ खोनानानै दरखौ खेवब्ला आङो बिनि न'आव हाबनानै बिजों जाफागोन आरो बिबो आंजों जाफागोन। दिनै इसोरा नोंथांनि गोसोनि दरजायाव बुगासिनो दं। मा नोंथाङा गासै संसारनि दावराव दावसिखौ, हाल्लाखौ बन्द खालामनानै बिनि माथोखौ खोनासंनो थामथिम दङना, रेडि दङना? गासै पाप मावनायफोरखौ नागारदो, गावनि दुगा खालामनायफोरखौ नागारदो आरो दिनैनो दानो नों बुंदो, फोरबु नों बुं, नों आंजों रायज्लायदो, नोंनि बे गोरिब दासा खोनासंगासिनो दं बेबायदि होननानै बुंदो। अनजाग्रा नायगिरिफोर, बेफोरनोमोन गासै 4 जाहोनफोर जेरावहाय गोबां मानसिफ्रा इसोरनि माथोखौ खोनासंनो हायाखै, खोनासंनो मोनाखै। दे अब्ला अनजाग्रा नायगिरिफोर, बे भिडिअनि गेजेरजों नोंथाङा जुदि जिउआव बोर मोनबायब्ला मोनसे लाइकखौ होदो आरो लोगोसेनो नोंथांनि खुरमा बाहागोफोरजों बे भिडिअखौ शेयार खालामदो आरो चेनेलाव सोरबाफोर गोदान फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो। मे गड ब्लेस इउ अल। थेंक इउ।